गोजान मोनाबिलि आरो गुड इभिनिं बयखौबो गिबियावनो आं गासिबो प्रेस मिट जे नुजाफैदों आं बिसोरखौ आंनि गोसो गोरबोजों गोजोन आरो साबायखर बावहरो दिनैनि बे प्रेस मिट खालामनाय जानाया जाहैबाय जोंनि बेयाव थांनाय बोसोराव जेरै 132 डुरेन्ट काप जालांदों बेबायदिनो बे बारावबो 133 डुरेन्ट काप क'क्राझाराव जाबावगोन आरो आं बड'लेण्ड एफसि खौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरो मानो होनबा दिनैनिफ्राय आंनो बे दायित्वखौ होयो जे आङो बड'लेण्ड एफसिनि जानानै कोच बा कचिं खालामगोन टीमखौ दा जोङो साननैसोनि उनावनो BTC एरियायाव जोङो ट्रायल खुंनो नागिरदों जोङो 26 तारिख मेआव जोङो क'क्राझाराव KDSआव जोङो ट्रायलखौ खुंगोन आरो 28 तारिख मेआव जों चिराङाव खुंगोन 30 तारिख मेआव जों बाक्सायाव खुंगोन आरो 1 तारिख जुनाव जों तामुलपुराव खुंगोन आरो 3 तारिख जुनाव जोङो उदालगुरियाव खुंगोन आङो बेखौनो खावलायनो नागिरो जे जोंनि गेलेगिरिफोरखौ जाहाथे बयबो लोब लोब फैनानै बे ट्रायलाव पार्टिसिपेट खालामो आरो बे अपरचुनिटिखौ जोङो नोंसोरनो होनो हायो बा नोंसिनि सेस्टाजों जाहाथे बे चान्सखौ लायो मानो होनबा बे खेलाया इन्डियानि अल्डेस्ट टुर्नामेन्ट आरो बेजोंनो नोंसिनि रोंगौथिखौ नोंसोर देखायनो हागोन आरो बे प्लेटफर्मजोंनो नोंसोर बे क्लाबनिफ्राय गुबुन साबसिन क्लाबाव जाहाथे थांनो हायो डुरेन्ट कापआ 26 जुलाइनिफ्राय 31 आगष्टसिम जागोन 2024 नि आरो बिनि भेन्युआ दासिमबो प्रबेबल कनफार्म जायाखै खिन्थु प्रबेबल जानानै दङ कलकाता इम्फाल जामशेदपुर क'क्राझारा दा सियर जानानै दङ आरो शिलं दा बे मोनबा भेन्युआ दा प्रबेबल जानानै दङ आरोखि दाबो सियर जाथ'वाखै अबेयाव कनफार्म जागोन खिन्थु क'क्राझारा दा कनफार्म जानानै दं आरो जाय गथ'फ्रा बे ट्रायलाव फैगोन बियो 18 एबभ जानांगोन 18 बिल'आ जानाय नङा 18 एबभ जानांगोन आरो बेजों लोगोसे बियो आधार कार्ड आरो डेट अफ बार्थ बा पासपर्ट बे भेलिड जानाय जानांगोन आरोखि पासपर्टआ एथ'बां मेन्डेटरि नङा खिन्थु आधार कार्ड बा डेट अफ बार्थ बेयो थानांगोन आरो जुदि CRS दंखायोबा मोजांबाव CRS जुदि ID दंखायोबा प्लेयारनाव आरो जों जे थारिखआव जे डिस्ट्रिक्टआव लादों जों खालि बे डिस्ट्रिक्टनि प्लेयारखौल' लानाय जागोन जुदि क'क्राझाराव जादोंबा जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि प्लेयारखौ जों सेलेक्ट खालामनाय जागोन आरो चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरियाव जुदि जादोंबा बे डिस्ट्रिक्टनिखौल' जों लानाय जागोन आरो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्टबाव गासिबो स्पर्ट्स एस'सिएसन बा स्पर्ट्स लाभार बा जिकुनु दङ दा स्पर्ट्सखौ मोजां मोनग्राया बिसोर मोजां प्लेयार बा साबसिन प्लेयार बहायबा दङब्ला ट्रायलाव थिनहरनो थाखाय मानो होनबा बे ट्रायलाव ट्रायल होनानै माखासे प्लेयारा फैनो नागिरा ट्रायलाव जों मानो थांबावनो होननानै जों दा देरखाबाय जों मानो ट्रायलाव थांबावनो जोंखौ दा लेंहरनांगौसो होननानै खिन्थु जों एखमबा समाव जों माखासे प्लेयारखौ जों नुवा मोनथिया जों खना खना जायगायाव थांजोबनो हाया बेखायनो जाहाथे नोंसोरबो नोंसिनि इनिसियेटिभजों बा नोंसोरनि बुंनायजों जाहाथे बे मोजां प्लेयाराबो फैयो बा साबसिन प्लेयारा फैयो जों बे जाहाथे बे खेलायाव जों मोजांनिफ्राय मोजां जोंनि एरियानिफ्रायनो जों लानो हायो बाक्सायाव 30 मेआव जागोन दाबो एक्जेक्ट भेन्युखौ माबाथ'नाय जायाखै जोङो साननैसोनि उनावनो जोङो बे एक्जेक्ट भेन्यु आरोखि बबे फिल्डआव जागोन बा टाइमा खिन्थु 8टानिफ्राय जागोन आरोखि फुंनि 8टानिफ्राय जागोन खिन्थु एक्जेक्ट भेन्युखौ खोन्थाथ'नाय जाथ'वाखै बे ट्रायलाव जोङो बेयाव जेराव फेसबुकआव होनाय जादों बेयाव कड दं QR कड बेयाव स्केन खालामनानै लिंकआव थांनानै फर्म फिलआप खालामनो हागोन आरोखि गुगोल फर्म फिलआप होनो बेखौ ओमफ्राय बेनि जुदि बियो अनलाइन सिस्टेमखौ रोङाखैब्ला
सोरनिफ्रायबा हेल्प लानो हागोन आरो जुदि जाथाराखैबा बे डाइरेक्टबो फैनो हागोन आरोखि जों बेयाव जेबो प्रब्लेम गैया जोंनो मोजां प्लेयारसो नांगौ बे एखमबा सोरबा रोङाबो जानो हागौ जों जायखिया बे फैनो हागोन आरोखि जुदि रोङाखैबा 18 एबभ जानांगोन बेयो साबसेसो लागोन डिस्ट्रिक्ट मोनसेनिफ्राय जोंथ' दा बेखौ बुंनो हाथ'वा जों बेस्ट प्लेयार जों नागिरदों जेसेबां बेस्ट प्लेयार दं जों बिनिफ्राय जों सालिजारि खालामनानै जों स्कवाडाव जों 26 प्लेयार जों लानो सेस्था खालामदों एस ए टटेल स्कवाड आरो जुदि इन्टारनेसनेल प्लेयार जुदि लेंहरनांगौ जुदि गोनांथि दंबा जों लेंहरगोन आरो जुदि गोनांथि गोनां गैयाबा जों लेंहरा दा जोंनि लकेल टेलेन्टखौ जों बोलो होग्रोदों जाहाथे जोङो लकेल प्लेयारखौ जों फार्स्ट अपरचुनिटि होग्रोदों